खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेले मोखां लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरलाय आरोखि नोंथांमोना नुदोंना नैबेखौ नैबे जाहैबाय जोंनि बे गथ' गस्ला गोदान गाननानै आयना लानाया जाहैबाय जोंनि बिजावजालिनि फिसाजो बिनिनो जोनोम सान आरो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नै एकदम फिसाजोफ्रा बिब'नि बार्थडे जानो थांजोबदों आरो एकदम देलाय मालाय रेडि जागासिनो देलायगासिनो ओमफ्राय नै ओरै आंना फिसाजो सोमलियाबो नै आंना फंबाय मिनिसोराङा ओमफ्राय एकदम मबाइल नायनायाव बेस्थ' आरो बिथाङा ओमफ्राय नै बियो आंनि मिनिसोरांनि फंबाय उन्दै बिबो आंनि फंबाय आमाइनि फिसाला आरो ओमफ्राय बिथांमोनहाबो बार्थडे जानो फैफाबाय आंजोंनो लोगोसे ओमफ्राय माथो बुंबावनो आरो नायलांबाय थादो माना मानो नैबे गिफ्टआ लोगोफोर हरनाय जाहैदों स्कुलाव UN स्कुलाव फरायो नालाय एकदम सोरबा सोरनिबा जोनोम सान जाबा बिदि गिफ्ट होलायलायो जाहैदों हेपि बार्थडे फामि माइ बेस्ट फ्रेन्ड 3 सेप्टेम्बर 2024 ओमफ्राय इसिबाङाव बियो 10 इयार्स जाबाय आरो बियो जोंना बिजावजालिनि फिसाजोआ जोंनि बेवाइ साख्रियानि फिसाजो आरो ओमफ्राय नैबे बिजावजालि दुइसिनि गेजेरनि ओमफ्राय नैबेयो आंनि फिसाजो बुगालि आरो नुवाखै देलायनानै माबायदि बिब'नि बार्थडे होननायखाय एकदम थांनो रेडि जानानै थांबाय बिबैजों थांग्रोदोंमोन बिसोरो ओमफ्राय आं उनाव थांदों आरो ओमफ्राय दा गावहा मा फरायना खोन्थाखोमोन ओमफ्राय गावबो बारा बावस्लाबलायो आरोखि एकदम नुवाखै दानि गथ'फ्रा माबायदि सिख्ला गोरायानो हास्लाबखाया आरो एकदम ओमफ्राय आंना माबा खोथा बाथ्रा बुंनानै एकदम बिदि होननानै बुंफ्राङो आरो नोंथांमोनासो मा सानो आं मिथिला जायखिजाया बे आंनि हुदा जाबाय नालाय माथो खालामबावनो लोगोफोर ना मा होनो ओमफ्राय नै नायदो मा लिरनाय ओमफ्राय आंबो बारा फरायनो रोंस्लाबा नालाय ओमफ्राय फरायस्लाबलायनानै खिथायासै आरो ओमफ्राय नोंथांमोनखौनो फरायदो होननानै नोंथांमोननो नायनो होबाय बै मोनसे भिडिअआवदि आङो डक्टरनाव थांनाय होदों बेजों ज'मोन आरो ओमफ्राय आं भिडिअखौ बांद्राय गोलाव जागोन होननानै एक्सट्रायै होबाय आरो बेयाव जोङो लवार आसामाव थांनानै एफाजैनो हाबबोबाय बिजावजालिनि फिसाजोनि बार्थडेआबो ओइदिनखालि नालाय एफाजैनो हाबबोबाय आरो जोङो हाबबोनानै बार्थडेखौ जानानै फैबाय लिंहरबाय थाबाय जेब्ला हाबलांसै होननानै ओमफ्राय गथ'नि उदैयाव ब्लिडिं जानानै बे ब्लिडिं जानायानो खर'आव दावखोदों होनदों आरो डक्टरफ्रा ओमफ्राय हनै बिस्राबो फिसा फिसौ लानानै फैबाय आरो जों ज' बाहागि जाखायो नालाय ओमफ्राय बाहागि न'नि गोजाल' जानोसै होननानै खालामनाय जाबाय आरो बार्थडेखौ नों मानो फैदों टफि खायना हमलायना जि आरामजों गावदांदांनो आबैखौ सेसा फिसा बायदि नुबाय थादों बार्थडेआनो केक काटिं जासिगोन फमि बसुमतारीनि 10 जाबाय ने 10 इयार्स कमप्लिट जाबाय मालाय आयु बार्थडेआबो लाब-लाबलायसो मालाय जोंबो मगा-मगि जागोन दे खिन्थु नोंसोरल' मोनजाया बिथांनि बार्थडे आरो फमिनिनो बार्थडे सेलेब्रेट खालामफैग्राफ्रा मा जाहोगोन जोंनो एकदम बार्थडे जाग्राफ्रा नै गोनदा-गोनदि ओमफ्राय न'नि गोजा आरोखि बार्थडे सेलेब्रेट खालामग्राफ्रा रावबो मालायनि थैगोनसो मालायनि जाहोबा लस जायोहाय जोंहा एफा दाम गोसानि बायनायखौ नांगौबा न'नि गोजायैनो अहा जागोन ने मालायफ्राबा जाहोआ होनदोब्रा आइ नोंहालाय मा खावबावो इदि फैदो मा हारसिं थाबाय थाखो दे हेदि दे हां नागिरबाय बै नायनो दसे बिमायासो खुदैखौ सिनबाय खोमा नै माबायानो देरथारबायब्रा बिलाय आब' सोनाया देरथारबाय जोंना अनजालिनासो फिसाजोआ हाब गन्थङा सोरनि लाखो गैला जोंजों हास्लाबला ने जोंजों हालालै हिटिजों हालालै दे अजाफ्रा गायद' बिमायानो गायदों थायो हानिया 10 बोसोर फुरा जाबाय फामिनि दिनै गोथार जोनोम सान फामिया जुगलाव जाथोंनानै लेखा फोरोंनाय बयबो बोर होदो दे हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे डियार फामि
बेस्टफ्रेन्ड लेखा फरायनाय बेस्टफ्रेन्ड नालाय kami deh tuh deh nah tadi tuh Rizwan ya habis lah kabar माबाखौ मोनबो लोगोफोर बार्थडे सेलेब्रेट जोबखांनानै नै जानाय लोंनायनि हाबाफारि दानिया मिस्टि निमकि ओमफ्राय बार्थडे केक बेनोसै आरो दिनैनि जानाय लोंनायनि हाबाफारिया ओमफ्राय नै गथ'फ्रा लांफैबाय गावबा गावनो लांफैनो होबाय माथो न'निजों न'निलाय ना न'नि गोजाखासो रावबो मालाय गैखाया ओमफ्राय रावखौबो बेबायदि जानो लेंहरखायाखै आरो न' खाथिनि दङ सासे ओमफ्राय ओरैनो बे आनैनि फिसालामोन ओमफ्राय न'नि बाहागि गोजाखासो आरो बेसेखौथ' जानो लेंहरबाय थानो ना बेफोरबायदि बांद्रायथ' गिदिर खालामनाय जाखायाखै नालाय ओमफ्य नै लांफैबाय बयबो फारि फारि गाव गावबागाव जानाय लोंनाय ओमफ्राय नै सिङाव जाखोमागासिनो आरो नुवाखै लाजिलायबावो माखौबा बिराद जाखांबाय लोंखांबाय बिसोरबो उनावसो सौहैदों बिसोरो जाखांबाय लोंखांबाय थांसै हिथि बाय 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 दे बाय बाय होन ओइ होन बाय बाय होन होनद' दे होना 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 बाय बाय होना अब्ला लोगोफोर थांनो ओंखारबोबाय जोंबो मोनाबोबाय नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आरो बाय बाय